মনোরঞ্জন চাঁদ অবদা উল্টা পালা তোমার এটা কালার মতো পুতুল তেলেঙ্গা কিসের মধ্যে লিব ওইদিকে দেখা হামবাই যতনক তিনি जों पूर्व बेहाला ईस्ट बेहालाव हाय जों तिनि एडीसी निसिबि आनि एरिया डेभलपमेंट फान्ड निसिबि एमडीसी एरिया डेभलपमेंट फान्ड निसिबि जों अरो जतनि बागै अरो कोनो पार्टी कालार करि कोनो बसं करि जों अरो तिनि दिगने बाखा 210 टानि ऊपर जों दिगने बाखा ताई 40 जन पेंडिंग तंग अब जों नेक्स्ट टाइम माने आबनि बागैनो दुर्गा पूजा नि सका कुनु किसी भी बाया फना रिगने कांसा कांसा बरगरिखा बरक खुसिंलिया खुसिंखा गाबनि बागैनो फाइनान्शियल सुंथाइबो अमति बिगरा ताकमाया बीपीएल अंतरदय अन्नपूर्ण है बरगनो जों सुबाना बागे रेडी के अबनि उला जों विभिन्न जागाव जों बागनाय जों आश्रमबारि बागनाय अमति फाइ जों वानसु दंगो आउनि बागैनो अमति प्रोग्राम चिनि बरकनि नगो थानानि बरकनि वन सुगमन जगह थानानि बरकनि गान दिनो पर्यन्त थांनायनि बागै जोंनि प्रसेसखौ चालु खालामो।